हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्री फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्राय बे भिडिअआ मा बेखौ आङो एसे खोन्थाग्रोनि। माने जोंहा आफानि बिनानाव बेस्रानावहाय मोनसे फुजा जादों आरोना। बे फुजाखौ बेस्रा बोसोरे होखायो ओमफ्रायो देग्लायबो होदों आरोना। माबा जाबाय एबार 53 बोसोर जाबाय। ओमफ्राय बे माबा फुजायावहाय बर'ल' नङा आरोना, बे फुजाया बहुत गुबुन जातिफोरनिबो। ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों लोगोफोर। नै फुजाया सोलिगासिनो, माने फुजाया साननै जायो आरोना, साननै हर हरनै। ओमफ्राय बे फुजाखौ खालामनो थाखाय बेलेग बेलेग गामिनि मानसिफोरा फैनानै फुजा खालामफायो। ओमफ्राय बे जों गामियाबो थांदों आरोना बेलेग गामियावसो। ओमफ्राय नायलांदो एसे लोगोफोर। ओमफ्राय बे फुजाखौ आं मानो भिडिअ बानायखो बेखौ एसे खोन्थाना होनसै। माने आङो ओंख्रि संनाय भिडिअ बानायब्ला ओमफ्राय बेदर संनायनि भिडिअ बानाया नालाय। ओमफ्राय आरो जोंहानाव आलासिफोर फैब्ला बेदर ओरै संनाय नुवा नालाय। ओमफ्राय मानसिफोरादि सोङोमोन ना आंखौ, मानो बेदर होआखै आलासिनोनो, मानो बेदर जाया नामा ओरै होननानै सोंहरोमोन ना। ओमफ्राय नै जोंहा मा धोरोम बेखौ एसे नायदो लोगोफोर। बिनि थाखायनो जोंहा बेदर जाया लोगोफोर। माने जोङो बाहेरायाव जायो आरोना, न'आवहाय जाया, न'आव सङा। ओमफ्राय जोंहा आफायाबो जायादि, बिनिखायनो सङा। नङा इदि नङा, नों ओरैसो नों थानानैसो फैयाखै सोरो भिडिअखौ ओइलाय आइया मबाइलाव लानाया जाबाय ससे लामाफोरा लां बेरलां আমরা খুশি মানে হ্যাঁ ভজন দাম বুঝবো বল হাই হাই বাই বাই আই তো সময় বাই বাই কম Dabei. Hey, das will man so, das ist wieder. ओमफ्राय नैबे कीर्तन गायनाया जों गामिनि माने बेबायदि गायो आरोना। कीर्तनखौ ग्रुप गायो, बेलेग बेलेग गामिनि ग्रुप माबा 2 घन्टा गायो आरोना। गासैहाय मोनब्रैसो गायखांबायमोन। ओमफ्राय नै बियो जों गामिनि दायो बिसोरो गायगासिनो। ओमफ्राय आरो बे जों गामिनिया गायखांबाथाय आरो बेलेगफोरा गायलायसिगोन आरो। बेबायदिनो गायबाय थायो आरोना, हरसे सोरांजासिम गायो। हरनै साननै बेबायदि जायो आरोना प्रग्रामा। Này được.
माहाय इदिट खालामो नोङो बेखौनो नेबाबो जाया मावनांगोन खामानि मावनांगोन बेखौल' नेबाबो जायाना मादि हादो बियो अब्बा बेलेग दि नालाय डेन्जार जाखायो नै बिसोर नों दहाय बान्दा कबि हानायखौ नुवासै नुदों ओहो माबाखौसो नुदां आलु बान्दा कबिखौ नायनांगौमोन नोङो मादि हायो होखायो बेखौथ' मादि बे बिलाथिया माहाय खाथि जायोना आलुखौबो नायनांगौ आलुआव मादि हादो नुस्लाबद्रायाखै न' नुस्लाबाखै आङो ओमफ्राय नै बिसोरो सानैबो मुथुनि खाथियाव जनाय सानैबो बेखौनो जायो आङो सोमोन्दोआवहाय ओमफ्राय नैबे खासेया रौतानि आंनि भिडिअ'फोरखौ नायबाय थायोनो आरो ओमफ्राय लोगो मोननानै एसे भिडिअ लाबाय ओमफ्राय आंखौ इदिबो होनबाय नालाय साला हाबायाव थांनाय मानायफोरखौबो भिडिअ लायो जोंखौबो भिडिअ लायाखै जल्दि भिडिअ ला होननानै आंखौ एदावबाय नालाय बेनिखायनो आङो लाबाय आरोना ओरैबाबो लाखागौमोन आङो लाखाबाय थादोंमोन ओमफ्राय बिदि बुंना होनायजों मोजांसिन मोनबाय आहाबो मोजां मोनथारोना भिडिअ लानो थाखाय ओमफ्राय नैबे आगैया माने आङो भिडिअ लाबाय थादोंमोन ना बेलेगफोरखौ भिडिअ लाबाय थादोंमोन ओमफ्राय बे भिडिअ लानायखौ बियो नुनानै गावखौ भिडिअ लायैनि दाय जादोंमोन आरोना बोराबदोंमोन ओमफ्राय आङो खाथियावहाय लिंनानै भिडिअ लाबाय ओमफ्राय लाजिसोबाय ओमफ्राय गावनि नामफोरखौ खोन्थाना लानो थिनदोंमोन आङो ओमफ्राय खोन्थाना लादोंमोन ओमफ्राय दावरावथारना मोजां खोनाया बेनिखायनो आवाजखौ दानना होस्राबाय आरो रैमा सरगियारि ओमफ्राय नै माबाया फुजाया जोबनायनि लामायाव फैबाय भिडिअ'आबो जोबनायनि लामायाव फैबाय ओमफ्राय आङो भिडिअ'खौबो जोबनोसै दाना जायफोरा जोंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै ओमफ्राय बे भिडिअ'खौ लाबोनायनि जाहोनखौथ' आं खोन्थाबायमोन न' सिगाङावनो ओमफ्राय आं दा उनावबो एसे खोन्थाबावनोसै मानसिफोरा आंखौ मानो नोंस्रा बेदर जाया आलासिफोरनो मानो बेदर होआ बेबायदि सोंहरोना बेनिखायनो आङो जोंहानि धोरोमखौ एसे दिन्थिनो थाखाय बे भिडिअ'खौ बानायनाय जाबाय आरोना ओरैनोलाय जोंहा आंनि जोनोमगिरियावहाय माबाया बुंथाबाबो जासिगोन दे बाय बाय लोगो